Hello लोगोफोर दिनैनि ब्लगआव नोंसोर नुनो मोनगोन दिनैनि भिडिअ'हा बागान साहा बागान जागोन दा बागान सुनानै फटक साफायनो फैदों स' नायलांबाय थाबानो जाबाय साफाय जानो फैदोंसो DSLR गैया मबाइलजोंनो साफायगोन स' नायलांबाय थाबानो जाबाय सोर गांसो दङ फटक साफायनि लकेसना मोजांथार DSLR गंसे लानो हागौबा जाबायलै स' नोंथांमोना माखाय मदद खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकन जिरायना नायना होबानो जाबाय DSLR लानानै मोजां मोजां भिडिअ आरो फट' आपल'ड खालामनो थाखाय बुदो नै भिडिअ खालामनायनि आंखौ नाचनाय बोलायो इखिनो होनब्ला इखिनो जागा साफायला मांगुआर ओइलै माबा दङ ओइ कदम दङ इमान गोजान थांसै नोंसोरसो थायाखै भिडिअखौ नायलांबाय था sampai kamu foto video tadi ya foto satu ya ini nailang bandar ya luar gitu nih Fine aku bisa lagi. Sampai waktu lagi berfoto fine ya. Segundal anak ini. Segundal saya kena bang mudang saya kemana bunga jam. Bagan nih bibar ini ba ang waktu berangkat mesti ini cina muzang mati cina man safai cina ada safai nunggu
बिबार गैया दंफांजोंसो मोजां नुगोलै दंफाङावलाय मा मोजां नुनो लोगोफोर नै साफायखांबाय नै माबा गोलैबाय थांनांगौ हटात साफायखांबाय साफायखांना फैबाय जेखौ मादि नुयो मादि नुखो कमेन्ट खालाम भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम